साहित्य सभाया बा बर' थुनलाइ आफादा गुदिनिफ्रायनो दासिम बेसेबा गोबाव जाबोबाय। जोङो फारि फारियै जोंनि बिनाय, जोंनि दाबि बेफोरबो मोनसेनि उनाव मोनसे जाबोदों। जोंनि जेंनाफ्राबो गासिबो गोदान गोदान नुजाथि फैदों। बे हिसाबै गिबियाव जालांनाय जेसेबां जोंनि बर' थुनलाइ आफादनि मावफुं आफाद, बेफोरखौ गासिखौबो फोजोबनानै फैनो हादों आरो देरहासार जाबोनो हादों। गिबि समाव बर' थुनलाइ आफादा मोनसे फिसा अबस्थायाव दंमोन, संग्राम मोनसे लेभेलाव दंमोन। बे समाव जोंनो लामा दिन्थिनो थाखाय माखासे जोंनि गिबिनि जायनाखि दैदेनगिरिफोर, बिथांमोनहा बहुद खस्थ' खालामनानै बे लामाखौ एवस्रांलांदों। बे समाव जोंहा जोंनि मोनथाय, जोंनि अस्तित्व बेखौनो स्थापन खालामनो हायाखैमोन जोङो। आरो बिराद संग्रामनि गेजेराव फैनांनायखाय, बिराद खस्थ' खालामनायखाय बे बर' थुनलाइ आफादखौ दैदेननो थाखाय जों बे समाव मानसिखौनो मोनबावामोन, मानसिफोरखौ लिंना लायबायबायनांगोन। दिनै बे स्टेजआ जोब्बाय। दिनै जों ओरैबायदि समाव सफैबाय, जोंनि हाबाफारिफ्राबो बांनायनिफ्राय बांबाय आरो जोंनि जेसेबां बियाब एरिया, बर' थुनलाइ आफादनि जा एरिया, बे जोंनि आसाम हादोरसायावल' जानानै थायाखै, गुबुन गुबुन हादोरफ्रावबो दंसै। बेनिखायनो बै समाव जे समावनाखि मानसिफोरखौ जों नागिरना मोनाखैमोन, बेनिखायनो बे समाव आफादनि दैदेनगिरि जानाया जोङो खावलायनानैसो लाबोनांगौमोन, अन इनभाइटेसन। खिन्थु दिनैनि दिनाव गोबां जानानै आरो माने जोंनिया खामानिफोर बांसिन आरो जोंनि जायनाखि दैदेनगिरि बिसोरबो रोंनायनिफ्रायबो रोंसिनबोबाय। बेहायबो हयथ' बर' थुनलाइ आफादखौ सिबिनायनि मोनसे लुबैनाय बा बिथांमोननि खुब गोसो गोरबोनिफ्राय जाखांनाय बे जिनिसाबो थानो हागौ। दा बे हिसाबै जोंनि सिस्टेमा जे सोलायबोनांगौमोन, बे सिस्टेमखौ जोङो सोलायनाय जायाखै। जायनि थाखाय जोङो थांनाय बाराव जों मोनसे मावफुं आफाद दानो थांनायाव जोङो डाइरेक्ट भटिंनि गेजेरजों जों माखासे जेंनाखौ मोगा मोगि जानांदों। जों बेवहायनो बुजिनो हाबाय जे डाइरेक्ट भटिंआ दिनैनि दिनाव जोंनि बे बर' थुनलाइ आफादा, बे एसेबा गेदेमा आफादा, बे दा माने जोंनि थाखाय आजावथाव मोनसे सिस्टेम नंलिया। बे सिस्टेमावनो माबा मोनसे गोरोन्थि दं होननानै जानानै थांनायखौ आं रावखौबो दाय होनो गोसो गैया। जोंनाव सिस्टेमावनो माबा मोनसे भुल जाबाय नामा आं सानोमोन। बेनिखायनो दुनियाव जेरैबायदि जेरै इनडाइरेक्ट भटिंजों सिलेकसन माबानि गेजेरजों, इलेकसननि गेजेरजों जानाय सिस्टेमानो बेस्ट वे अफ माने जोंनि सलुसन, बे खोथाखौ मोनदांनानै जों दिनै बे राहाखौ लाफैनाय जाबाय आरोखि। आरो बिनिफ्राय जोंहा संबिधानफ्राबो सोलायनांगौ दं। गोबां बाथ्रायाव जों गोदान गोदान बाथ्रा जोंहा सोलोंनांगौ एबा दानांगौ दङ। बे जिनिसखौ जोङो दिनै गोदान स्टेजाव, गोदान माबायाव सफैबाय होननानै आं साननानै लादों। बेराफारसेथिं जों नुबाय, जिहेथु माने सिगाङाव दा बावैसो जेरै सारा बुंलांबाय, माने मानसि मोनामोन। दिनै बहाबा नैबे जुदि सिस्टेम, भटिं सिस्टेम फैनाय लोगो लोगो लबि सिस्टेमाव फैनाय नङानो, राजखान्थिनि माखासे हयथ' बेयो आन्दार माबाफ्राबो थागोन, बेबायदि जानायनि एसे आसा दङ नामा? दा बेनिखायनो आं बुंदों, जोंनिया जा जोङो जा संबिधानखौ दानानै लादों, बेबो दाबो लिमिटेड जानानै दं। खारन बै समनि साहिदासोमोन बे। दा गोदानै जोङो एक्सपार्ट मानसि लानानै इन फिउचार जेन' बेफोरबायदि जों समयसानि सन्मुखिन जानाङा, मोगा मोगि जानाङा, बेनिखायनो जोङो गोदानै संबिधान दानायाबो बे मोनसे गोनांथार जानानै फैबाय होननानै आङो सानो आरोखि।